Sikla thinangrokno kefek mani khani bai haksolo toninani nahar mukti titi AADC hapangni luwa jimong bai Kotnai Schoolni siklarokni bisingo thungmangni juda juda mani khani rok bakjakha Somoli subjonalni bisingo khobjanai joto BC-o siklarokni bisingo juda juda thungjaknai mani khani rok bakjagai tongo Football, volleyball, cricket, bat khoboi kubuni juda juda thungjaknai mani khani rok bakjagai tongo Somoli subjonal chairman khoboi titi AADC ni EM Robindra Deborma প্রতিমন্ত্রী বিশ্বকিত দেববর্মা তেকুবনি जुदा जुदा आनंग्रनि मानजाक मुंबाय EM रविन्द्र देबबर्मा साका ताबुकनि सिक्ला थिनांग्रक बेलायखेनो जोंजाल थैना थांना लामा करै ओंलायजाक केफेक मानि खोनैबाय गोरोंगै थिनां कमरतै ओंलायजाक आ केफेक मानि खोनैबाय हाकजल तनिनानि नाहार मुंतयै सिक्लारनो केफेक मानि खोनैबाय याकाग्रनानि बागै सकांगो हापा मुंसाबो खलायलिया फियाबा ताबुक बुबाग्रा प्रदीप किशोर देबबर्मानि दागि मुंबाय केफेक बाय सिक्लारकनो हाकजल तनिनानि बागै जुदा जुदा थंमंग रकनि मानि खोनै रक बागजागै दंगो हनि साका EM रविन्द्र देबबर्मा क्रिकेटनि जे मानि खोनै अजागा बुबाग्रानि मानसु बुंबाय रिजाखा अमना सेम सिनि बरम गोनां EM जेबो कौसाका आमते हेकेल चुनजत सरकारे ना थलायनाय तेजिनरो साबजुनाल चेयारमैन सुमिलिनि जिनि दा बेकरि मतबो तेओ बिसिनि चेयारमैन ते अरो फाइ मानजानाय जतनो आनि खासां माते हामजा नुया फरो दिनि महाराजनि अ बिनि हामजा बानि कायसन सिकन सामारि सिनि सिक्लारो बिबागै सिनि सिरायरो बिबागै अब्रा जों दिनरनो अरो बागनाय ओमफ्राय फाइनाय सालो सिनि सुमिलि साबजुन ते हाजामारा साबजुन मिलिवै सेम सिनि EM सामाहायनो जों खेला रेनाय आं कुलान सिम टारगेट प्राइजार आरनो वान सुगिनो जों फुटबल भलिबल क्रिकेट जे खेला तंगनि अबो जों बोसोरनि सालो जाते सिरायरो जे सिनि सिक्ला दसार तमन नाम परौनि तंगनि आरनि होते जों बाहायकै लाम काहमो तुइमान थुंनि बिसिंकै फरायनानि बिसिंकै अबो हायकेनो जों सामन खायलै दंगो बे जों वान सुगजा BC वाइज क्रिकेट फानो फुटबल फानो भलिबल फानो बैडमिंटन फानो चेस फानो जे कुनु खेलानो जों BC वाइज खालायनाय ताबुरनि फुटबल जों BC वाइज जुदि खायगायगासिनि हाजामारा ब्लकनि आन्दाराव जे 21 BC दंमोननि आ BC नो जों BC वाइज जों फुटबल टुर्नामेन्ट होनाय आरो महाराज बिरबिक्रमनि बुंमुइ फानो मानो कांचन प्रभा देवीनि बुंमुइ फानो मानो किन्तु आंगरो अरना दे डिक्लेयार खालायनाय मुजुगो जोंहा जागो चेम्पियन मानि जे BC चेम्पियन होनाय आरो कोनो हायार ग्रै अर स्राय स्राय के जों जाते सिनि लुकुरंको अ थुंनाय ते जों अजागो जे प्राइज मानि रिटांनाय अ BC ओ क्लाब कानिकाय थांबान दंतु आ क्लाब कानिकाय थाम जुदि कायसाके तो कायसा आव मिलिवै जों अ प्राइज मानि जों बर' मरिनाय जाते अ फातार हास्तिनि तो हायार रां सबाय सबाय बर'मो सिनि रां रहना अ दिनि वान सुगिया जों सिनि थुंमानो डेभलपमेन्ट खायजानि गाय जों सिनि गामि आमसो तंगायराव सिनि थ्रायरावसे गाहाम मा थुंनाय गे जों मिनिमाम नामन बागै प्राइज मानि जे चेम्पियन नो 2 लाख ते रानार्स नो 1 लाख अम हाइते रिनानि बागै सिनि मेन्टेलिटी प्रिपरेशन नाजा सेम जों क्रिकेटआव जों आमदोना खायनाय क्रिकेट ते भलिबलाव जों अम हाइनो खायनाय गावनि बागै जारा थुंनायराव बिनि अर बल तुलांनायाव BC चालौै तंगायराव सिनि बरम गोनां समान उनाव खायनाय मुसुगो जाते बल तुलांनाय हाइनो नगो मुथुय हाइनो क्लाइ तंखायब्ला जे थुंनायराव बरम मुसुग मारिनाय जाते फाइनाल सालो सिनि BC चेम्पियन होना नागानो आ कक सिनि कखरो मातनाय गन जतो BC नो बाहायकै जों जुदि थुंगो यात्रिसै थाइनोगलगि जों थुंगो यात्रिसै गानखाय सिनि जे अ हामियालामो थां तंगाय थ्रायको बोसोरगांगो गाहाम लामाव फाइनालनि जों मानसुगिनो दिनि कुबाग्रानि हामजामनि बारै नरमा जों एनाय दाबुनो गै तेसर दिनि अर फाइ सिनि बरम गोनां येनसं जे बरे वान सुगि अ सामरो खायलेगे बरम बेलेकेना हामबाय যত ফাইনাল ফাইনাল যত তাকুন অকরা তে বুশুরো তে আনি সরকারে যতন খরচা মাতে হামজা বুয়া পারে আনি কো করোনা পাইগা যতন হামবাই খুবাইগা এই ইয়াখাইবা যারা থুমনো বেলাই খেলা হামজা নাই দিনি ফুটবল ভলিবল ব্যাডমিন্টন Iya kai bat cricket, baik kebang mah.
selairok thunani manoi o bagai bani jagao dera phainai sikla rono nora belai khana hambai baru khajani takuk dai bukukson chini edisi hapang bisi brum brum no mahai kayai seng tabu sini boroni bisingo seng jotorang pusak kerini bagai seng kemang jagao no omai kai football rok pai meya volleyball rok pai meya bat rok pai meya aboni bagai no kemang ma rimai ya phono takai no seng kemang ma sara Tripurani joto sabjunal joto bisio no seng omai kai volleyball football kemang ma kai seng mario sudu seng football simiria thengni mani simiria chini borok takhlayo seng kemang ma chini bishes kai boyos korok paimai arok borno seng tamne kono kombol rengjakha omai kai kemang ma bispara elakao প্রত্যেক bisio tabok kam kai seng tabok khudung bori jagi jongo aboni bari ginai aboni pore বছর প্রত্যেকটি বিষয় একটা দুইটাকে সিনট্যাক্স এবং থানাই বছর তুই কতর নবার কতর 90 জনের ন जों প্রত্যেক পরিবার ন যত নক থায় ন 10টা খাইরগো जों আমাকে বাগিতো আবরি লগে লগে তাইব जों জান জান এলাকানি ডেভেলপমেন্ট ফান্ড नि বাগে বিসিং তৈ गोबां मा डेभलपमेन्ट लामा आमो हाई स्कुल लक अमाय के गोबां सामुं हमुं चिनि एडिसिन बिसिंति खायजाक दं तिनि अबनाम तिनि सानाय जों जे मानि मालांखा अ मानैनो अजत्नता खायदि बनो नायथक खायदि बनो व्यवहार खायदि जानि जानि आमचायो जानि आमचायो जे मात दं आ जागाव नर थंलायदि जों थानाय बसरो जे आसके फुटबल जाखा आसके भलिबल जाखा किन्तु जों जखन फाइनाल नंग रिंबायो आप्रु रगत जों नर मानिया आबनि बागै ताख्लाय जों जे वंग रिमानि जों नरक जदिनो काहाम काय जदि ग्रुप खायमा खांकाय काहाम काय जदि कथुं माने थंकरं गोबां माखे कारिमान खांकाय जों ताख्लाय चिनि सुनु सिमना अ तमाकारि केन्द्रनि इयाखायबा बुजुनगर वाखिनगर केन्द्रनि अमजे दुइटा केन्द्रनि अरजे तीनटा चारटा दङ अंक चिनि साबजुन अरमनो जों कायसा खेलारि मानो महाराजा वीर विक्रमनि बुंगै फानो महाराजा किरीट विक्रम बुंगै फानो जों अमायके बर' कतरनि बुंगै फानो जों खेला खेलारि मानो आबनि बागै ताबुक तरक